BJP CPIM Yakar Khwlaina rongno tini Tipra Motha Khwlaina Khwlaina lamsugo তিনি তিনি রতনমণি বিসি 4 নম্বর ওয়ার্ডাव जों जयनिं प्रग्राम लायदों और CPIM ते BJP याकारै 11 फेमिलिनि 33 बुथा তিনি टिप्रा मथा जयनिं खायखा जों ब्रनो তিনি खाबार खुबाय लांसुगो এবং बुसकाङो जोंनि बिसि इलेक्शन दङ अ बिसि इलेक्शन न नाहारै जोंनि बोबाग्राना खप्लाय खायनानि बागै आजके ब्रक তিনি जयनिं खायखा ब्रक साइमानखा जे CPIM खालायै बा BJP खालायै जोंनि टिप्रा सान अधिकार এবং टिप्रा सान मथांमाया अबनि बागैना आजके ब्रक महाराष्ट्र ना हमजागै महाराष्ट्रनि सामुं नायै आजके ब्रक তিনি जयनिं खायखा ब्रनो जों खाबाय खुबाय তিনি निसिनि लामसुबाय लाखा आगे तो लेखा ओमफ्राय BJP लेखा आं बना हामजा गैया आं टिप्रा मोथाना हामदों